खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 31 मे 2021 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोनि बोलोआ जोबोर लोरबां जागोन। गोसोनि जिंगाया बांगोन, सुथुरा बांगोन। गोसोखौ गोबां गुलुं गुजुं मोनगोन। सोरजोंबा नांलाय खमलाय एबा एना एनि जानोबो हागौ। गोसोनि साननायफोरा दिनै देबार नांगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियावबो खहा जानांनो हागौ। गुबुना खहा खालामनो नाजागोन। सोरबा लोगोजों एना एनि फैनो हागौ। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ नाथाय मोननो हागोन। गोदान जेबो खामानियाव आखाइ होथ'यैआनो गाहाम। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना बारा मोजां नङा। सोलोनि आंखाल जागोन। गोबां बिथिङाव हेंथा नुजाथिगोन। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। जिंगाया बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। समाजाव अदेबानि मान मोननो हागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। मोननो गोनांखौ दिनै मोननो गोब्राब जागोन। सोरबा लोगोआ थगायनो नाजागोन। बेफार फालांगियाव मोजां नङा। खहा जानांनो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। समाजाव मान मोननो हागोन। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन। मोजां आरो गाज्रि मोननैखौबो मोनदांनो रोंगोन आरो सानखांनो रोंगोन। गुबुनजों अनजागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो लाइमोनफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गोजोननाय गैयै जागोन। गोजोननि आंखाल जागोन। गोसोआव बेले बेजे साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। लोमजानाय मोनगोन। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। समाजाव मान मोनगोन। सैथो लोगोनि आंखाल जागोन। गुबुननि फारसे गाज्रि नोजोर गोग्लैगोन। सुथुरा बांगोन। सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां। बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। सोरबा खाथिनि लोगोआ दिनै मोजां खौरां होफैगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोनगोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन।
कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां गुबुननि अननाय आरो अनसायनाय मोनगोन हरखाबै सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन गोबां सुबुंखौ लोगो मोनलायगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव गोबां मान मोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन गावनि रोंगौथिखौ गुबुननो फोरमायनो हागोन गोसोनि साननायफोरा दिनै जाफुंगोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन गुबुननि हेफाजाबखौ मोननो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन दिनै आद्रा खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर बेले बेजे मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन गोसोनि साननायफोरा देबार नांगोन गोबां बिथिङाव हेंथा नुजाथिगोन अब्लाबो गोसोनि बोलोआ नाथाय बांगोन समाजाव मानहानि जानांनो हागौ सोरबाया लाजि फोनांनो नाजागोन सांग्रां जानाया गाहाम न'खराव अननानै फैगोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननानै दिनै गोसोखौ गोजोननायबो मोनगोन देहाया मोजाङै थागोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोबां धोन खामायनो हानानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव मोजां साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोसोनि साननाया जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन समाजाव मान मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननाय आरो बोलोआ बांगोन सुथुरखौ फेजेननो हागोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन मोनफ्रोमबो बिथिङाव जाफुंसारगोन मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मोजाङै मावफुंनो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना जोबोर मोजां गुबुनजों बाख्नाय जागोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन
मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। समाजाव गोबां मान मोननो हागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनोबो हागोन। गोबां धोन मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहायाबो दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव अननानै फैगोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै मावफुंनो हागोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन आरो सिबिनो रोंगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मीन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गोनो गोथो मोनगोन। सोरबाया खहा खालामनो नाजागोन। गोसोनि बोलोआ अदेबानि बांगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अननानै फैगोन। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां मोननो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन। लाइमोनफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। सोरबा लोगोआ गाज्रि नोजोर होखुमागोन। सांग्रां जानाया गाहाम। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।